खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि। मैया एबा थांनाय सानखालि एबसुनि मोनसे गोनांथार मावफुं जथुमा खुंनाय जायो। नोंगौ आनसलिक जिल्ला फरायसालिमा आरो मुलुगसोलोंसालि कमिटिफोरनि बाहागो लानायाव रंगिया हरदत बिरदत हलआव एबसुनि मोनसे गोनांथार मावफुं जथुमा खुंनाय जादोंमोन। बे जथुमायाव माखासे आयदाफोरखौ लानानै सावरायनाय जादोंमोन। बे सावरायनायाव गोनांथार आयदाफोरखौ सिगांलांनो थांखि लादों। बेफोर आयदाफोरानो जाबाय थाखो 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय 14 दिसेम्बर 2025 आव 10थि मिरुआरि रोंगौथि नागिरग्रा आनजाद 2025 खौ खुंफुंनाय, मिशन क्वालिटी एडुकेशन मुभमेन्टनि सिङाव फरायसालि आरो फरायसालिमाफोराव केरियार काउन्सिलिं आरो थुलुंगा होनाय हाबाफारि खुंफुंनाय, आसामनि सोलोंथाइ मन्थ्रिजों सावरायजानाय बायदियै गुदि आरो गेजेर थाखोआव बर' बिजोंनि थाखाय 6थि फारिलाइनि बायजोआव जर'खा टेट खुंफुंनाय, 2025 मायथाइनि अक्ट'बर-नबेम्बर दानाव 13 बोसोर सिंनि हौवासा आरो 15 बोसोर सिंनि हिनजावसाफोरनि जोलुर बादायलायनायखौ चिरां आरो अदालगुरियाव खुंनाय जागोन। एबसुजों थियारि जानाय बड'फा एफसिआ गिबि खेबनि थाखाय हादोरारि थाखोआव गेलेनो गोनां AIFF 1 लीग 2025 नि थाखाय जाफुंसारै क्वालिफाइ जाबाय। भारत सरकारखौ एबसुजों बर' गोजोन गोरोबथा 2020 खौ गोख्रै मावफुंनो थाखाय मोनथाम हानजायारि सावरायनो खावलायो। बे गोरोबथाखौ मावफुंनो थाखाय 2025 मायथाइनि अक्ट'बर दानाव जिल्ला गाहाय मावख'आव मोनसे हानजासुरनाय हाबाफारि लानो थांखि लायो। भारत संबिजिरनि 6थि फारिलाइनि 125थि सोदांनायखौ पास खालामनायनि दाबिखौ हादोरारि राजथावनियाव मोनसे सोमावसारनाय हाबाफारि खुंफुंनो थांखि लायो। थाखो 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय 14 दिसेम्बर 2025 आव 10थि मिरुआरि रोंगौथि नागिरग्रा आनजाद 2025 खौ खुंफुंनाय, मिशन क्वालिटी एडुकेशन मुभमेन्टनि सिङाव फरायसालि आरो फरायसालिमाफोराव केरियार काउन्सिलिं आरो थुलुंगा होनाय हाबाफारि खुंफुंनाय, आसामनि सोलोंथाइ मन्थ्रिजों सावरायजानाय बायदियै गुदि आरो गेजेर थाखोआव बर' बिजोंनि थाखाय 6थि फारिलाइनि बायजोआव जर'खा टेट खुंफुंनाय, 2025 मायथाइनि अक्ट'बर-नबेम्बर दानाव 13 बोसोर सिंनि हौवासा आरो 15 बोसोर सिंनि हिनजावसाफोरनि जोलुर बादायलायनायखौ चिरां आरो अदालगुरियाव खुंनाय जागोन। एबसुजों थियारि जानाय बड'फा एफसिआ गिबि खेबनि थाखाय हादोरारि थाखोआव गेलेनो गोनां AIFF 1 लीग 2025 नि थाखाय जाफुंसारै क्वालिफाइ जाबाय। भारत सरकारखौ एबसुजों बर' गोजोन गोरोबथा 2020 खौ गोख्रै मावफुंनो थाखाय मोनथाम हानजायारि सावरायनो खावलायो। बे गोरोबथाखौ मावफुंनो थाखाय 2025 मायथाइनि अक्ट'बर दानाव जिल्ला गाहाय मावख'आव मोनसे हानजासुरनाय हाबाफारि लानो थांखि लायो। भारत संबिजिरनि 6थि फारिलाइनि 125थि सोदांनायखौ पास खालामनायनि दाबिखौ हादोरारि राजथावनियाव मोनसे सोमावसारनाय हाबाफारि खुंफुंनो थांखि लायो।